बे समाव रायजोनि दाब दाब जायगायाव बर' बिजों सानखौ एबसु आरो बर' थुनलाइ आफाद जथाय फालिनायखौ नुनो मोन्दों। बेबादिनो बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो बाक्सा जिल्ला एबसु जथायै मेहेरगोनां हाबाफारिजों बर' बिजों सान फालिदों। बाक्सानि बागानपारा गुदि बर' थुनलाइ आफादनि लांगोनायाव बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो बाक्सा जिल्ला एबसु जथायै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बर' बिजों सान फालिदों। फुंबिलिनि समाव फिरफिला बिरहोनाय आरो बिबार बावनायनिफ्राय बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो बाक्सा जिल्ला एबसुनि बर' बिजों सान फालिनाया जागायो। लोगोसेनो सानजौफुनि समाव बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिनोद चन्द्र स्वर्गियारिनि मेल सामलायनायाव मोनसे गेवलां मेल हाबाफारिबो लानाय जायो। गेवलां मेलावनो बाहागो लायो बिटिसिनि आयेन आफादनि बुंथिगिरि कातिराम बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि उपेन्द्र देउरि, एबसुनि लेङाइ आफादगिरि रोमदोन बसुमतारी आरो गोबां गुनगोनां सुबुंफोरा सानदों जे बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो बाक्सा जिल्ला दखरा बर' फरायसा आफाद जों जथाय दिनैनि बे जे हाबाफारि बे हाबाफारिखौ आखायाव लानाय जाहैदों आरो लानायनि जाहोनानो बेनो जे आसाम सरकारा जा बर' बिजोंनि सायाव सानखान्थि आरो गोनोखोखौ इंराजि रावजों फोरोंनांगौ होननानै होनाय जादों आरो बे फोरोंनायखौ जोङो बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादा जेब्लाबो जोङो गनायना लाया आरो ओंखायनो गुबुन बोसोरफोरनि बायदिनिसाय बे खेबाव बे बोसोराव जों 18 मेखौल' गाजा गोमजायै जों खुंनो आखायाव लादों आरो बेनो जाहैबाय सरकारनि सायाव जोङो जि खुद्रिनाय बे खुद्रिनायखौ जोङो दिन्थिनो थाखाय दिनैनि हाबाफारिखौ जोङो गुवारै लानाय जादों आरो बेखौ जोङो सामलायनो बागानपारा गुदि बर' थुनलाइ आफाद आरो बिनिफ्राय बागानपारा दखरा बर' फरायसा आफादखौ जोङो बेवहाय रायदावनो थाखाय जोङो बिबान होनाय जाहैदों आरो बे लेखायैनो दिनै दा गेवलां मेल जागोन। बे गेवलां मेलाव जोङो बिनि सोमोन्दै बिनि गुमुरथिखौ मोजाङै होनो थाखाय जोङो सिगांनि आगु जा जोंहा बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि आरो बिनिफ्राय जोंहा दा सोलिफुनाय जा बर' फरायसा आफाद बे बर' फरायसा आफादनि जि लेङाइ आफादगिरि रोमदोन बसुमतारी बिथांमोनखौ जोङो लिंनाय जाहैदों आरो बे बेलायै जोङो सानगोन जोंनि जि रायजो राजा बे रायजो राजाफोरा मा जाना दङ दा दिनै जोङो साहित्य सभा बा बर' थुनलाइ आफाद बा बर' फरायसा आफादा मा अलखदाव जदों बिमा रावनि सायाव बे सोमोन्दै गुवारै बुंबा बेखौ रायजो राजाफोरा हयथ' रोखा रोखा मिथिना मोनगोन आरो बेखौनो नोजोर बोनानै दिनै आफादखौ जोङो बेबायदि गुवारै जोङो खुंनो थाखाय आखायाव लादों। माबाया ओरैबायदि दा जिहेथु जोंनिया बर' रावा जोंहा गोजौ थाखोसिम थांबायानो आरो बेयाव दाखालि बावैसो जोंहा UGCआ जोंनो खोन्थादों जे इउनिभारसिटि लेभेलावबो बर' बिजोंजों फरायनांगौ आरो बिमा रावजों आरो बिनिफ्राय कलेज लेभेलावबो जोंनिया हायार सेकेन्डारि लेभेलाव सिगांनो बे आसाम सरकारानो जोंखौ बिथोन होदोंमोन जे देग्लाय बोसोरनिफ्राय जे 11आव जोङो बर' बिजोंजों फरायनो मोनगोन। दा बे बेलायाव जुदि जोङो बे सिगांनि थाखोआव थारमाने 6आव जुदि जोङो बेबायदि जुदि जोङो इंराजिखौ फरायना लायोब्ला दे जोंनि बिमा रावजों उनाव जों माबायदि फरायगोन बेखौ जोङो सानना मोनदांदों आरो ओंखायनो जोङो बेखौ होबथानो थाखाय जोङो नाजागासिनो दं। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।